lagi masih हेलो हेलो सबको मेरे विषय में स्वागत है वेलकम मेरे विषय में सबको गाइस साहिल हाय बोला है हाय साहिल हेलो गाइस हेलो हेलो सबको मेरे स्क्रीन में वेलकम है साल दीदी तो हमारी भी हैं दीदी सोडी सहाय बोला है फैसला हाँ फैसल ने बोला है अस्सलाम वालेकुम आई एम फ्रॉम इंडिया बोला है फैसल ने अस्सलाम वालेकुम फ्रॉम इंडिया है आपका अमेजिंग डी बोला है ग्रेट हाई ग्रेट ने बोला हाय सामुन फैसल ने क्या आई एम फ्रॉम इंडिया बोला राजू हेलो बोला है हेलो राजू हेलो कपिल ने प्लीज बोला है एमा रामानदों आब' दिनैसो फैफिनलायबाय नोंनि लाइभआव होनदोंना दे थेंक इउ गोजोननाय थाबाय एमार मार्का जो हेलो बोला है हेलो मार्क बाकर सिंह गुड मॉर्निंग जी बोला है गुड मॉर्निंग जी बाकर सिंह फ्लाइट हाय जय श्री राम लव फ्रॉम इंडिया बोला है हाय श्री राम गोगई गो ओए क्यूट अप है अब बोला है अपी बोला है क्यूट अपी बोला फ्लाइट ने क्या बोला है फ्लाइट आप कहाँ से हो बोला है मैं असम से हूँ असम से संजीव आई लव बोला है संजीव ने लव टू संजीव गफूरा हाय डियार बोला है हाय एमार राजा मा होनदों मा ओंख्रि मोनाबो होनदों ओंख्रिया जोंना दायो दालि अमा बेदर भाजा गै एमार
ओबिट तो गेट ग्रेटमा बोला है। संजय थैंक्स बोला है। संजीव कुमार थैंक्स बोला है। हेलो हेलो गाइस, कौन कौन है मेरे लाइव स्ट्रीम में? प्लीज लाइक करो, एक लाइक करो, प्लीज एक लाइक करो। हेलो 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 फ्रेंड्स, कौन कौन है मेरे लाइव स्ट्रीम में? प्लीज एक लाइक कीजिएगा। एम आर रमान लव यू जान बोला है। लव यू जान। हेलो हेलो गाइस, उमा एस पी अमंग कहाँ से हो आप? बिनानो बोला है। पढ़ो है क्या? मैं आसाम से हूँ, आसाम से। हेलो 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 फ्रेंड्स, आसाम कहाँ से हो बोला है? आसाम आसाम सिरां मतलब सापागुड़ी में। Iskia Zabas Indarna o Bibinang Imaraman Kipinana Bina और सॉरी बोंगाईगांव से बोला है। हाँ बोंगाईगांव से। माजुलिया हेलो हाय बोला है। हाय माजुली। बिजय ने हाय बोला है। हाय ऐसियामान को सौफैलायबाय आं होनदों आरोना। सौफैलायबाय आरोना, दे गोजोननाय थाबाय। उमा अ होनदों आरोना। माख्राया जा मा खालामदों बाजै सना आंनि बिखानि बिख्लो होनदों आरोना। जेबो खालामाखै माख्रा। बुकुला जा मा होनदों? हाय बाजै मा ओंख्रि मा ओंख्रि जाखो होनदोंना? मा होनो ओंख्रिया जोंना दालिसो ओमफ्राय अमा बेदर भाजा। हेलो हेलो गाइस, कौन है?
Bukula mangga hai ba oh sorry farakamai makraya zaman ke mate sikla delaiso anu sinbai bazi sona ndarna दोन दोनखारगौमोन आङो नोंखौ फैबा आंनाव होनदो आरोना अ नंगौ नामा होनदो ओमफ्राय जा सिंगेल बय हाय सिंगेल बय जा बलरामा मा होनदो हाय बाजै होनदो आरोना हाय बलराम ओमफ्राय जा लक हाय बिउटिफुल डियार बोला है लक थेंक इउ ओमफ्राय जा अजय नुजाबाय दाना हेलौ बाजै सना दाना औ हेलौ बिनां सना हेलो गाइस कौन है लाइक दीजिए सोर दं सनाफोर 1 लाइक थुना होदो आरोना मोनसे लाइक थुना होदो दे होनदो कौन है मेरे लिस्ट में प्लीज एक लाइक दीजिएगा माख्राया मा होनखो फैयोना फैया बाजै होनदो आरोना ना गावदां आंनि हाथां सना नामखो हाथां सना होनबाय ना माले फैयोना फैया होनदो आरोना बोरायानो आंनाव अनसोगारो सना होनदो माख्रा बोरायानो अनसोगारो ना बोरायखौ गालांनो हाया होनदो ओमफ्राय जावो जाया मा होनखो माबोरै बाजै होनदो ना खबर सबर बाजै मा मोजां जाखोरा सरि मा मैगं जाखो राबाजै होनदो आरोना खबर सबरा मोजाङैनो दंथ'यो अजय आगै ओमफ्राय मैगङा दालि ओमफ्राय माबा अमा बेदर भाजा हेलो भाई और बहनों मेरे देवर जी कौन है मेरे लिस्ट में एक लाइक दीजिएगा सोर दं सनाफोर आंनि लिस्टनाव एक लाइक थुना होदो जा बलरामा मा होनखो दैथुनालाय सिरिथार नामा होनदो आरोना दैथुन माने बुजियासै आं मा दैथुन माने ओमफ्राय जा माख्राया मा होनखो बोरायखौ बाद दोन होनदों आरोना खामानि जाला बिना आंखौ लादो आराम अनबाय थागोन आं नोंखौ होनबाय बोरायाबो अनोना बोरायाबो अनसोगारो आरोबा बोरायाबो अनोलै बिदाननो माख्रा होनदो आरो ओमफ्राय जा अजया मा होनखो आदसा गोथावथार माथो मैगङालाय बाजै होनदो औ गोथावमोन एसे ओमफ्राय बिस्थिरा मा होनखो बाजै मोनदे मा होनदोना दिस आइडिसो ओमफ्राय जोंहा बिकासआ मा होनदो बिकासआ मा ओंख्रि आब' होनदो ओंख्रिया दालि आगै बिकास ओमफ्राय माबा आरोना मा होनो अमा भाजा आरो अमा बेदर भाजा हेलो गाइस कौन है भाई और बहने प्लीज कमेंट दोनदोलै बोरायखौ दोनदोलै बाजै सना आंखौ लादोरा प्लिज होनदो आरोना बोरायखौ दोननो हायो बोराया हेन्डसामथार आंना ओमफ्राय जा राना रय क्या बोला है रारिउ फ्रम बोला है फ्रम आसाम है राना रय राना राम ना राना राना ओके बिकासआ मा होनदों गोथावथार आब' होनदों आरोना औ एसे गोथावमोन आगै कौन है प्लीज मेरी लिस्ट में प्लीज कमेंट कीजिए लाइक कीजिए
Hello friends. Hello guys. आ जाओ मेरे लिस्ट में. माख्राया जोंहा मानबाय आंबोथ' होनदोंना सलमान खाननि बायदि हाग्रा बडि डेन्जार हेन्डसामखा आं होनदों आरोना. नंगौ नामा? सलमान खाननि बायदिबावसो नामा बडिया? सुरेश हाय बोला है. हाय सुरेश. बिस्तिरामा जोंहा मोनसे आं मिथिया दे मा होनो बिस्तिराम मा बुस्थु बेबा मा होनो जा सुटिया मा होनदों जा हाय होनदों आरोना. हाय सुटि. हेलो गाइस. वेलकम मेरे रेस्टोरेंट में सबको. माख्राया आंखौ ओइ माजे सना लागोन लाया आंखौ हाल्ला बुंखा खालि बाजै सना दंखायोना बोरायानो आंहा दंखायो सना होनदों. ओमफ्राय मा गरम मसला आरोना. गरम मसला होनदों आरो. जा गेंस्टारा हाय होनदों आरोना. हाय गेंस्टार. जी बेसा जा मा होनदों एट मी बोला है. सुइट योर फिलेस हय बोला. फिलेस सापागुड़ी. जा हेनरी फॉलो सेल्टिनी. हेलो सेल्टिनी बोला है रे. आईडी रे सो क्यूट बोला है. राम्स रोमाया सो क्यूट बोला है. किन बोला है जिबे सामांखो मोजां अजाया मा होनदों थाथ'दो बाजै सना होनदोंना जोंनिथिं बर' फिलिम जादोंलै बाजै ओमफ्राय दा लोगो मोनगोन बाजै सना बाय दे अजय बर' फिलिम जादों आरोना. दे अजय दे बाय. बिस्तिरामा मा होनखो मा सानदोंमोन नोंलाय होनदों आरोना. आइडि ना नोंनिया मा होनो चेनेल गैया नामा? बिस्तिराम चेनेल दंबा चेनेलजों फैयोना. बिस्तिराम ओमफ्राय जोंहा जिएमआ मा होनखो हेलौ आब' होनदोंना. हेलौ आगै जिएम बर'. रमाया जा मा होनदों बुंबाय आरोना. माख्राया जा मा होनखो दालाय दे लायाबा डिउटि टाइम लाबा जाबाय. डिउटि टाइम जाबाय थांसै आं. बाय बाजै सना होनदों आरोना. डिउटि टाइम जाबाय आरोना. माख्रा दे. सा गैंगस्टारा मान को वेयर आर यू फ्रॉम बोला है. फ्रॉम आसाम है गैंगस्टार. बुकुल जामंगो आंबो जानोमोन अमा बेदरखौ बाजै होनदों आरोना. जागौमोन आरोना अमा बेदरखौ.
ओमफ्राय सुट्टिया जानो बाय बोला है बाय जा जिएमआ जा साब खालामना होदो आंनि चेनेलखौबो आब' होनदोंना कमेन्ट हरनानै दोन जिएम बर' भिडिअआव साब खालामनानै भिडिअ मा होनो भिडिअआव कमेन्ट हरनानै दोन आं बेक हरगोन दे ओमफ्राय जोंहा मा होनदों चन्दन गुड मर्निं मैम बोला है गुड मर्निं चन्दन कैसे हो मेरी देव वर्मा हाय बोला है हाय देव वर्मा ओमफ्राय जोंहा अजय जा बहरुल जा मांग हाय हावारी बोला है हाय बहरुल मैं ठीक हूँ आप कैसे हो जा अजय अके बाजै होनदोंना दे मा होनो अजय ओमफ्राय जा सोराङा आंबो लोगो मोनलायबाय बाजै सना जिउ होनदोंना आंबो लोगो मोनलायबाय होनदों लोगो मोनलायबाय आरोना सोरां ओमफ्राय माबोरै दं बेयाव होनदोंना माबोरै दं बेयाव मोजाङैनो दं माख्राया जा मा होनखो नों लायाबा माथो खालामबावनो होनदोंना दा बाजै सना थांसै आरो मा सरखारनि गुन्दै जाना थाङाबाबो जाया होनदोंना दे नोंगौथ' आरो सरखारनि गुन्दै जानानै थाङाबाबो जाया सन्जिबा जोंहा मा होनदों आइ लाभ सो माच होनदोंना सन्जिब कुमार मैखोमा जा मा खबर होनदोंना खबरा मोजां मैखोम हेलो कौन है मेरे डिस्क्रिप्शन में प्लीज कमेंट कीजिए सोर दं सनाफोर कमेंट खालाम दे कमेंट करो एक लाइक करो बोरायालाय बहा दं होनदोंना बोराया डिउटियाव थांबा डिउटियाव ओंखाम दंमोन नामा आयु बिदिनो जागौमोन ना मा जायगायाव दं बाजै मा जायगायाव दं बोराया होनदों बोराया माबायावसो दं दै दे भुटानावसो दं बोराया भुटान संजीवने आई लव यू सो मच बोला है आई लव यू सो मच
Suras के सपगन हाय बोला है हाय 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 सुरेश ayo jadi selalu Surasna hawari बोला है मैं ठीक हूँ आप कैसे हो बोलोदी हाय बोला है हाय बोलोदी ओमफ्राय उमेदा अखा हादोंना हायाखै होनदोंना नोंसिनियाव होनदोंना अखाया एसे एसे हादों फ्रि फ्रि उमिद बोलो दी क्या बोला है योर नेपाली बोला है मैं नेपाली नहीं हूँ कौन कौन है मेरे लिस्ट में प्लीज कमेंट कीजिए लाइक कीजिए जजुमी हेलौ मा खालामदों मादै होनदोंना जेबो खालामाखै आफा सना जुमि ओमफ्राय सरेसा कहाँ से हो बोला जी मैं आसाम से हूँ आसाम से बहानि नों होनदोंना आङो आसामनि आङो जुमि ओमफ्राय माबा उमिदा मा जाखो आब' होनदोंना आङो जादों बेदर होनदों बेदर जादों आगै बेदर होनदों
जगह सूरज कौन सा जगह बोला है जगह बङाइगाव जोंहा फुदि एमजि नुजाफैदाना लोगोआ बिके लोगो सना लाइदान मानाव थेंक इउ बिमा लोगो गोजोननाय थाबाय दे ओमफ्राय जोंहा फुदि अन होनदों आरोना सुरजआ में दिमापुर से है बोला अच्छा दिमापुर से है आप जब फुदि मा बिमाया सोर एमजि लोगोआ मा खबर लोगो होनदों खबरा मोजाङैनो दंथ'यो लोगो ओमफ्राय जोंहा गार' आंबो गुड मर्निं दीदी बोला है गुड मर्निं गार' ओमफ्राय जोंहा जुमिया मा होनखो थेंक इउ जायगाखौ मा होनो खोन्थाहरनायनि थाखाय आङो उदालगुरिनि मादै होनदों आरोना नों उदालगुरिनि आरोना ओमफ्राय जोंहा सुरजआ हा बोला है जब मधुरंगा ने क्या बोला आई एम श्रीलंका बोला आप श्रीलंका से है एक गारो मा होनखो फिर आ गया ऑनलाइन दीदी हम्पी बोला थैंक यू गारो समीर ऑनलाइन आ गया थैंक यू जा बुद्धिराम मानदे हेलो बोला हेलो बुद्धिराम बसुमतारी गारो मा होनखो ओंखाम जाबाय नामा दीदी ना ओंखाम जायाखै समीर ओमफ्राय जोंहा खन्थाइ नुजाफैनो हादों आरोना ओमफ्राय गुड मर्निं डियार फ्रेंड बोला है खन्थाइ ने ओमफ्राय समीरा मा होनखो जा मानो जाया दीदी बोला मर्निंआव जाया आङो गार' समीर मर्निंआव जाया हेलो गाइस कौन है मेरे लिस्ट में प्लीज कमेंट कीजिए लाइक करे एक लाइक कीजिए विजय जमांडे हाय गुड मॉर्निंग बोला है गुड मॉर्निंग विजय कहाँ से हो बोला है जी मैं असम से हूँ विजय निहाया जा हाय बोला है हाय विजय अमांग लाइक डन बोला थैंक यू वेरी मच विजय लाइक देने के लिए गारो
आंथ' जाबाय दिदि होनदोंना नों जाबाय आरोना दे जानांगौ जानायाथ' जानांगौ पंकज जा हेलो माराठी बोला माराठी जा फुद एमजि बिमाया मानखो लोगो दे सना दे एलबि होदों नामा लोगोआबो ओमफ्राय जा खन्थाइया मा आंखो आपकी फेस बहुत ग्लो देखती हूँ बोला है अच्छा खन्थाइ जे ऐसा है ना विजया जा मानखो आसाम कहाँ से है बोला है आसाम बङाइगांव मतलब मैं बङाइगांव में रहती हूँ विजय जा एमबी मान के लाइक दान बेरना थेंक यू ओमफ्राय जा एमबी मेसेज कार्ड एमबी जा साब बानायदो बयबो अननानै होनदोंना एमबी प्रडाक्शना साब बानायदो बयबो अननानै होदों नै लोगो जानोबा मा होनो खन्थाइ जा सोदोबा मा होनदों Where are you from sister बोला है दैमारी अच्छा बोरो है दैमारी है बोरो है आईडी सेंस है दे आसाम है आसाम दैमारी राजू हाय बोला हाय राजू हाय ओमफ्राय जा निहाया मांखो आब' बेनि आब'आ अबेनि आब'आलाय होनदोंना आं आसामनि आगै निहा गोजा खन्थाइ मानखो कौन सा क्रीम यूज करता है बोला है मेरा फोन से फोन्स खन्थाइ पॉन्स क्रीम है ओमफ्राय र' आनग्ल'इं करती हूँ ओमफ्राय जामा खन्थाइया मा होनखो दे लोगो जादो होनदों आरोना ले लोगो जादो ओमफ्राय जोंहा ओमफ्राय मिस्टार राजू आई सिस्टर आप सो क्यूट हो बोला है थैंक यू मिस्टर राजू ब्रादर ओमफ्राय जा गार' बोया दीदी हाँ भैया दीदी नाइट में मिलेंगे अच्छा बाय दीदी नाइट में मिलेंगे हम तोरा काम है बोला है ओके थैंक यू गारो काम करो काम है तो सनालिया हाय होनदोंना हाय सनालि ओमफ्राय जा खन्थाइया मा आंखो ब्लु होना होदो होनदों ब्लु होबाय माबा लोगो दैथुना जोंहा दैथुन बसुमतारी आच्छा सना होनदों आरोना सना होनदों रबिजया जा हाय बोला है हाय रबिजय ओमफ्राय दैथुना जा मा आंखो खिदों र' आं दासो खिदों दासो मा जानायमोन ओमफ्राय जा सोदोबा मानखो दैथुना सोर जादोंलै र' नाम गैया होनदों आरोना नाम गैया सोदोब दैमारि नाम गैया नामा मा होनो आंना बिश्वकवि नामा सोदोब बसुमतारी दैमारि विजय लाइक कमेंट किया है विजय ने क्या बोला लाइक कमेंट किया है बैक देना बोला थैंक यू माने बैक दे दूंगी मैं विजय विकास जरो विजय मांगो आप कैसे है बोला मैं अच्छी हूँ आप बोलिए आप कैसे हो जाफुदी अनदों एमजि लोगोआ जा सायखङा मा होनखो हेलौ आब' होनदोंना हेलौ आगै सायखं विजया ब्लू दे ना बोला ब्लू दे दिया ब्लू दे दिया
सोर दं सोनाफोर प्लीज कमेंट लाइक कौन है गाइस लोग मेरे लिस्ट में प्लीज कमेंट कीजिए लाइक कीजिए कौन लाइक नहीं किया है लाइक कीजिए विजय ने क्या बोला रे आया नहीं बोला क्या नहीं आया ब्लू ब्लू मतलब हो गया ना ब्लू दिया मैंने मतलब हो गया ओके बोला थैंक यू बोला ओमफ्राय पुदि माबा लोगोआ अन होनबाय आरोना र विजया मा गोजा मैं अभी से शुरू हाँ मैं अभी से सुरक्षा सुरक्षा बोला अभी सुरक्षा है ओके मतलब अभी ठीक है ओके ओमफ्राय जा विजया ओके थैंक यू बोला वेलकाम ओमफ्राय जा उमेश मा उमेश हेलो फ्रेंड बोला हेलो उमेश फ्रेंड ओमफ्राय जा विजय मांका सब बैग देना प्लीज बोला हाँ दे दूंगी मैं विजय आपने मतलब वीडियो में कमेंट दे दिया ना मैं सब मतलब बैग करूंगी मैं मतलब एलबी रखने के बाद तो सायखङा मा होनखो आंखौबो ओंखाम जाखांबाय नामा आब' होनदों आरोना ओंखाम जाथ'वाखैनो सायखङाखै ओमफ्राय जोंहा मा होनखो सोदोबा जोंहा मा होनखो गिरिबर्ड आइ लाभ इउ ला अके सोमदेना जोंहा मा होनखो आब'आ मासे सलिड रस्टार बेबो माबासो माथो मुलि आब' सना ओमफ्राय बङाइगावनि नामा होनदों आरोना औ बङाइगावनि नामा होनबाय ओमफ्राय आं थायोसो दे थायोसो आङो मा होनो सोमदोन ओमफ्राय जा बिजया मा होनखो also comment like फि बोला also comment like फि बोला ओके लाइक भी किया कमेंट भी किया ना हाँ हाँ कौनथाया मा होनखो विजया ब्रो बॉक्सर सब्सक्राइब कर दिया बोला है विजय बॉक्सर सब्सक्राइब कर दिया है मतलब कौनथाई गोयारी ने विजय विकास आपको सब्सक्राइब कर दिया है कौनथाई गोयारी ने आप प्लीज रिटर्न दीजिएगा विजय विकास सपोर्ट दी अनदों फुदि लोगोआ एमजि लोगो अमिशा जा खाना खाया क्या खाना खाया बोला है खाना नहीं खाया उमेश अभी मतलब मैंने चाय पी लिया है उमेश ओमफ्राय जोंहा जौग्राबा मा होनखो बाजैखौ जोबोद साफा नुखायो मालाय बा जोबोद होनदोंना समायनाथार बाजैया होनबाय जा राजुआ मा होनखो सिस्टार बयफ्रेन्ड दंना गैया होत बयफ्रेन्ड हाबा जानायसो आहा लायदो आंना मा होनो हासबेन्डआनो दङलाय हासबेन्डआनो दङ आंना राजु ब्रह्म ओमफ्राय जा सोमदेना मा होनखो रोङाखै नामा आब' सना होनदों आरोना आदसा नोंनि कमेन्टखौ आरो नोंनि कमेन्टआथ' आब'आ मासे सलिड होनदोंना सलिडथार लिरदों नामा बेखौ मानो फरायोबा फरायासै सलिडथार लिरदों आइ लाभ इउ लिरदों लै आब' सना बङाइगावनि नामा होनदों आरोना नोङो सोमदेना ओमफ्राय नों रोङासै नामा आब' सना होननानै सोंबाय रोंबाय नोंनि कमेन्टखौ फरायनो
ओमफ्राय जा लक्सिं नुजाफैदों आरोना साफाथार नुदोंलै आब' नोंखौ होनदों नंगौ नामा आगै ओमफ्राय र' मानो बिदि नुदों बिदि जायासै बांसिनसो जाखो नामा मबाइला माबानानै थाबायलै नर्मेलाव गैला मारैबा जानानै थाबाय साला ओमफ्राय खन्थाइया मा होनखो अखा हायाखै नामा होनदाना अखा एसे एसे हादों खन्थाइ ओमफ्राय नोंसिनिथिं हादोंना हायाखै बिजिया मा होनखो विजय ने क्या बोला है जब भी मुझे साफ करती है प्लीज कमेंट करना ताकि मुझे बैग देने में आसान हो बोला है मतलब जो भी मतलब विजय को साफ करेगा विजय ने बोला कमेंट देने के लिए ताकि बैग देने में आसान हो जाए विजय आपको मतलब खन्थाइ गयारी ने साफ किया बोला है आया नामान लोकेशन बौ जयन्त हाय बोला हाय सोदोबा जा दारना जामागो आङो सिख्लासो नंदोंमोन सरि होनदों सिख्ला नंदोंमोन आरोना नुयासै नालाय माबाखौबो ओमफ्राय जा खन्थाइया मा होनखो जोंनिथिं हागासिनो होनदोंना हागासिनो आरोना जा एमजि लोगोआ अनबाय थेंक इउ ओमफ्राय जा खन्थाइया मा होनखो मैंने भी कमेंट कर दिया है बोला है खन्थाइ ने भी कमेंट दिया है विजय विकास कमेंट दिया है ओमफ्राय विजय ने क्या बोला प्लीज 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 कमेंट बोला है खन्थाइ ने कमेंट किया है खन्थाइ गयारी ने विजय आपके वीडियो में त्रिपुरा सा हेलो बोला है हेलो त्रिपुरा सा एएस हेलो हाय हाय बोला हाय बुआरी मा खबर बुआरी ओके मा खबर होनदोंना खबरा मोजां आंनिया माने एएस खबरा मोजां ओमफ्राय जा बिजया मानखो ओके मैं विकास बॉक्सिंग किसको बोला विकास बॉक्सिंग लवर से बैग अच्छा माने विकास बॉक्सिंग लवर से बैग दूंगा मेरा सपोर्ट आई से बोला इजों सरगोननो खन्थाइ नैबे विकासजोंसो विकास बॉक्सिंग लभारजोंसो बेग हरगोननो खन्थाइ नायनो ओमफ्राय खन्थाइया जामानखो बारा फोथायजायाहाय बिसोरखौ ओइनै माबाजोंसो खालामनो नागिरबाय मा आइडिसे बोला है बिजयने गायो होनबाय नोंखागौ माबायदि बियो नायनि र' इखौ आंबो नायाखै र' आंनोबो बैजोंसो हरदों खोमा आंनोबो बैजों हरदोंबा हरथाराहां रियेलजों माजोंबासो हरगोन आंबो बेखौ स्क्रिनशट खालामनानै लाखानि ओमफ्राय जा माबा माखो जा खन्थाइया बारा फोथायजायाहाय बिसोरखौ थगायोमाय नोंखौ बेलेगजोंसो साफ खालामनो नागिरदों बेजों खालामबावलाया नङाबा साबा बेयाव बारा गैयाबा दा 1000 माबाल' दङ बेसेमोनथाय दुइयानो नंबावा ओमफ्राय जा खन्थाइया मा होनखो बारा सरि त्रिपुरा साने क्या बोला है नों देब बर्मा दा बोला है नों देब बर्मा दा
मतलब आप त्रिपुरा से है ना? आपका जो लैंग्वेज है ना ज़्यादा समझ में नहीं आता। त्रिपुरा सा बाजा ए सामान नों मा डिस्ट्रिक्टनि मेम होनदों ना? आच्छा डिस्ट्रिक्टआ चिरां एस जा लोगोआ अनदों आरोना एमजि लोगोआ जा अनबाय उत्तमाजो आप ब्लग गंखा में आप लोगों का सका में बारिश दिया के बोला आप लोगों का जगह में बारिश है हमारी जगह मतलब बसुमतारी बारिश है थोड़ा थोड़ा है बारिश सोदोबा जा मा होनखो खानायखौ खेवलाय आब' सना होनदों ए रक नुखादों दां होनदों ना आच्छा नंगौ नामा सोंदों ओमफ्राय जा बिजया मा होनखो बीके बर' ब्लग आपको फीस से दूंगा आप मुझे इसमें बैग देना बोला इसमें विजय विकास में आपको मतलब बैग देना है बीके बर' आपको सेम दे दूंगा इससे सब करने से क्या होता है इसे सब करो ना मतलब ये विजय विकास से सब करो ना आईडी से सब करेगा क्या विजय विकास आप आईडी से सब करेगा मेन चैनल से करो सब करो मेन चैनल से करने से क्या होता है मेन चैनल से मतलब सब करने से क्या होता है विकास सॉरी विजय विकास मैं भी तो मेन चैनल से मतलब आपको सब करेगा ना तो आप भी इससे करिए मेन चैनल से कीजिए साहब जाफुदी लोगो मा होनखो थाथ'दो दे लोगो अ दे मा होनो लोगो अर्गेना हेलो हेलो होनदों अर्गेना 27 लाइक दान बोला है थेंक यू अर्गेन जी ओमफ्राय जा एस आ मा होनखो नोंनि भिडिअ कन्टेन्टआव मा होनबाय नोंनि भिडिअ कन्टेन्टआ मा आच्छा आंनि भिडिअ कन्टेन्ट नांगौ आरोना मानो होनदों मानो अच्छा प्रोफाइल चेंज किया है ना ऑर्गेन ने नया वीडियो नहीं डाला है ना हेलो हेलो गाइस कौन है मेरे लिस्ट में प्लीज थोड़ा मतलब मैसेज करो एक लाइक करो
Ser sedong Sunaper. Omida abo mamung nala nian darana. Angni munga mane bisoko biene omid agai. Sa lovely hi bola hi lovely. Maja sama ke Durga Pujani गाहाम हामलायनाय थाबाय मेम होनदोंना दे थेंक इउ मा होनो एएस गोजोननाय थाबाय ओमफ्राय सेम टु इउ आरोना नोंनिसिमबो ओमफ्राय सुमित आज्ञा लाइक डान बोला थैंक यू सुमित जी सुमित गुड मॉर्निंग बीके बोला गुड मॉर्निंग सुमित कैसे हो रे कैसे हो आप बोला जी मैं अच्छी हूँ आप कैसे हो बोलो सुमित लुकिंग क्यूट बोला है थैंक यू वेरी मच सुमित जी ओमफ्राय अमिता मानखो नोंसोरनि खाथियाव फुजा जागोन ना जाया होनदों जायो दुर्गा फुजाया जायो जों थानाय खाथियाव जायो अमिता गै जायो फुजाया ओमफ्राय जा एएस मानखो उदालगुरि डिस्ट्रिक्टआव फैदोंना फैयाखै होनदों आं थांफेराखै मा होनो एएस थांफेराखै आङो मजा सुमिता मान को आपका बहुत याद करते हैं हम बोला ऐसा है थैंक यू जी सुमित अभी क्या कर रहे हो सुमित ओमफ्राय आकाश जाके हाय बोला है हाय आकाश आकाश अमन वेयर आर यू फ्रॉम बोला फ्रॉम आसाम है आकाश मैं असम से हो समीदा जामांगो तुमसे मिलने का दिल करता है रे बाबा बोला तुमसे मिलना बातें करना बड़ा अच्छा लगता है ऐसे गाना मतलब गाना रे मतलब आपके लिए मैं सुमित दे अच्छा है ना गाना ओमफ्राय जोंहा टिक हाय बोला है टिकने हाय सुमिता मानगो अभी आपको याद कर रहे हो रे बाबा बोला मेरे को मतलब याद कर रहा है तो इसलिए मेरे एलबी में आया ना अच्छा थैंक यू सुमित थैंक यू वेरी मच ओमफ्राय जोंहा आकाश आई एम फ्रॉम मोनाली बोला है अच्छा आप मोनाली से है ओके सुमिता आप बहुत प्यारे हो जी बोला है थैंक यू रे सुमित ओमफ्राय जा आकाश सॉरी अशोका मानके डिफरेंस एक्सेंस टू डिफरेंस बोला है एक्सेंस टू डिफरेंस ओके सुमिता हा हंस रहा है बहुत अच्छा लगती है मतलब इस गाने को बहुत मुझे अच्छा लगती है सुमित जी जब भी मैं टाइम मिलेगा तो
आपकी एलबी में आऊंगी, मैं आऊंगी तो आप मतलब ये गाना गा, मतलब गाना गा लेना, ओके? ये गाना गाओ, ओके? जब भी मैं आऊंगी आपके एलबी में। हमने क्या कर रहा, हमने क्या कर रहा है बोला है। हमने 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 ना आपने बोला रे। हमने ना आपने बोला। SB amanखौ मारै SB amanखौ माबोरै दङ खबरा मोजां ना बाजै होनदो? खबरा मोजाङैनो दंथ'यो SB, मोजांथ' आरोना। सुमिता जामांखौ हम आपको कभी नहीं भूल पाएंगे रे बाबा, सच में बोला है। ये भी गाना है क्या रे सुमित? मैं कब इसको भी गाना बना दूं? इसको भी मतलब गाना बना के गा सकती हो ना? ओमफ्राय जा बापू नामानखौ हाय बोला है। हाय बापन। ओमफ्राय ठीक ठीक करती हैं आप कौन सा जगह में बोलते आया था? आप कौन सा जगह में बोलते, सॉरी बाइक बाइक जगह में बाइक आया था, मतलब में बाइक आया था, मतलब कौन सा जगह में बाइक आया था, ये कौन सा सवाल है रे? ओमफ्राय जा बिजया मानखौ अरे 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 सुमिता मानखौ ओके ठीक है रे बाबा बोला। ओके ओके सुमित, ठीक है सुमित। जब बापुना मांग लवली बोला है। बापुन्ना हाय बोला हाय। जो पास आया है मुस्कुराया मैं क्या कहे, क्या कारण है बोला है। जो पास आया है मुस्कुराया है, सॉरी मुस्कुराया मैं क्या कारण है? ओमफ्राय जोंहा बापुरा मांखौ हाय बोला है। हाय बापुन। बिकासआ मांखौ आई एम बिजय बिकास। अच्छा बिजय बिकास और बॉक्सिंग। ओमफ्राय बापुना मांखौ आप कहाँ का बोला जी? मैं मतलब कहाँ का बोला ना जी? मैं असम से हूँ, असम में बंगाईगांव में रहती हूँ। बजा ठीक है मांग मैं क्या करूँ है कुछ कुछ होता दिल होता है गाना को हजूर कुछ होता है। क्या करूँ कैसे बोल रहा है इसको? क्या करूँ है ना, कुछ होता है ना। मैं क्या करूँ कुछ होता है। इस पे गाना ये भी मतलब गाना ही है। ये भी गाना है। सुमेधा क्या बोला रे? बाय बाय क्यूट गर्ल नेक्स्ट डू लाइफ ओके डू लाइफ यू यू बाय बाय बोला है। थैंक यू सुमित जी, बाय बाय। थैंक यू मेरे लिए में आके सपोर्ट किया है। थैंक यू वेरी मच सुमित। बना दो बोला है, बना दो। अच्छा इस गाने को मतलब बना के गाना है। बजा ए सामान कजा नोंनि भिडिअखौ
फाइन मास्टाराव एडिट खालामनाङा PN अन खालाम वाटारमार्कआ जाया वाटारमार्कआ जाया होनदोंना बेलेग बेलेग थायो खोमाहाय माबाफ्राबो PN नायनो र' मा होनो AS वाटारमार्क जाया रोङाना जायोना नायनायनि र' मा होनो ओमफ्राय जा बाफैना मा होनदों आपको आपका विलेज का नाम बोला है विलेज का नाम बिजनी रे बिजनी ओमफ्राय जा खन्थाइया मा होनगोन दे जोंहा सोरबा जोंनि मानसि दंबाबो लोगो जाहरदो होनदों सोरबा मा होनो बर'फोर दं नामा लोगो जाहरदो नैबे खन्थाइ गयारिजों लोगो जाहरदो दे सोरबा दंबा गैयानो नामा जाखोबा गोराना हाय होनदाना हाय गोरान माबा गोजासो दंबाबो आइडि बाफुना मा होनगो आपका आप चेन्नई जाओ बोला है चेन्नई हाँ चेन्नई जाऊंगी क्यों नहीं जाऊंगी जा ऐसा मांगो हाय आबो सोनार गुड मॉर्निंग हेवन दरना गुड मॉर्निंग हेवन दरना हाय आगो गुड मॉर्निंग एस ओमफ्राय जा जीवना मा होनगो आसाम किधर का है बोला है आसाम किधर का है आसाम चिरां बङाइगाव जीवन ओमफ्राय जा खन्थाइया मा होनखो खालामना होआ बे होनदों खालामना होआ बे होनदों बैखौ होनदों नामा खन्थाइ खालामना होआ बे होनबाय जा खन्थाइया खालामाखै खोमा ना बियो खन्थाइ मोजां अनिरामा मा होनखो हेलौ बाजै होनदोंना हेलौ अनिरामा लाइक दानबाय आरोना थेंक इउ लाइक होनायनि थाखाय अनिराम ओमफ्राय राजाया मा होनखो गुड होनदोंना गुड होनदों कमला जाबांखो बिउटिफुल होनबाय रकिम हेलौ बोला है हेलौ राजाया बोला है बिजय जामानखो खन्थाइ बिजय खन्थाइ गयारि बेक दान बोला बिजया बेक हरबायनो खन्थाइ नायलाय माजों हरदों खन्थाइ विजय ने बोला मानो बैग दिया है बोला है 7:34 1 + 7:35 हो गया बोला खन्थाइ वैसा एसी आई लव हाय बोला है हाय एसी हेलो बोला हाय हेलो एसी कैसे हो ओमफ्राय जा मार्लिन you are absolutely बोला है you are absolutely gorgeous next okay ओमफ्राय जा खन्थाइया मा होनखो आङो मोनखो आं ओंखारथ'नोसै दे फिन सरि फ्रेन्ड होनदों आरोना ओंखाम संनोसै होनदों औ दे बेखौ नायनांगौमोन नोङो माजों साब खालामनो साब खालामबायमोननो खन्थाइ दे ओंखाम संनोसैबा टाइमाबो जाबाय नै आंना जोंना मोनबाय मोननायालाय ओंख्रि माबाफ्रा मोनजोब्बाय आरोना ओमफ्रायसो एलबि होबाय आं दिनै ओमफ्राय जा एएसआ मा होनखो ASPDM ब्लक बोला है राभा दास बोला ASPDM ब्लक राभा दास बोला राभा दास नमूल हाय माय फ्रेंड्स हाउ आर यू बोला है मैं ठीक हूँ आप कैसे हो
जूली देवो वर्मा तुम क्या डेट पाई बोले इतना हवा गया रे बाप रे बाप बिस्टिया जा ओइ गिन्दारना मा होनो दे बुं दे बिस्टि मा खबर प्रीतिया हाय बोला हाय प्रीति गोपाला जा हाय কি খবর তোমার খবর ভাল মোর গোপাল আপনার কেনেকুৱা ओमफ्राय जोंहा प्रितिया मानखौ खन्थाइ लोगो जादो दे होनदों थांबायसो नामा बेलाय खन्थाइ लोगो जानोमोननो प्रिति बासुआ खन्थाइ ओमफ्राय जा बड'आ मानखौ हाय हाय बाजै गुड इभिनिं देरना गुड इभिनिं मा होनो बड' बड' ओमफ्राय जा पुर्निमाया मानखौ हाय बोला हाय पुर्निमा हाय बोला हाय पुर्निमा हाय हाय प्रितिया मानखौ गोदान दंबा लोगो जादो दे होनदारना खन्थाइयाबो लोगो जानो नागिरदोंमोन ओमफ्राय थांबायसो मेसेज मा होनो हरनानै दोनबा जागोनसो नामा ओमफ्राय जा मार्लिन like awesome पुर्निमा मानखौ मा खालामदों बाजै होनदारना जेबो खालामाखै पुर्निमा जा मानखौ बलरामा मा होनो जा बाजै बिनानाव दंबा बिनानाव दंना गैया नोंना होनदारना बिनानाव गैयालै बलरामा गै ओमफ्राय जा पुर्निमाया फ्रेन्ड बनबाय आरोना ओमफ्राय जा सन्जुआ मा होनदों हाय बेबी बोला ओमफ्राय जा एसा मानखौ मा ओंख्रि संखो आब' सनाना ओंख्रिया जोंना माबासो मा होनोमोनलायो दालि ओंख्रै ओमफ्राय माबा अमा बेदर भाजा बिजया मानखौ खन्थाइ नो रिप्लाई बोला खन्थाइ मतलब गया है खन्थाइ नो रिप्लाई बोला है ओमफ्राय जा उमेशा मानखौ खन्थाइ ने बाई लिया मतलब बाई लिया है उसको खाना बनाना है अभी खन्थाइ को उमेशा मानखौ अच्छा उमेश जी आपका हुआ बारिश आपके हुआ बारिश दे रहा ये क्या बोला है हाँ बारिश थोड़ा थोड़ा है लेकिन ज़्यादा नहीं है उमेश जी थोड़ा थोड़ा बारिश है मतलब थोड़ा थोड़ा बारिश दे रहा है उमेश जा सामसन देव वर्मा सामसन देव आं नों हमजागो आं नों हमजागो बोला है इसको हिंदी में लिखो तो देव वर्मा ओमफ्राय जा मा ब्रकेन आमानदे जा अच्छा हेलो भाभी जी बोले ओ ब्रकेन देवर जी कैसे हो ब्रकेन विजय मांग पीके फिन कर सकती कर देना अच्छा कर सकती हो तो कर देना बोला है लेकिन मतलब आपको भी मेन चैनल से ही सब करना पड़ेगा ना विजय को कर दिया मैंने विजय अर्जुना जा मानखौ हाय होनना हाय अर्जुन ब्रकेना जा मानखौ लाइक डान भाभी जी बोला थैंक यू ब्रकेन देवर जी लाइक देने के लिए बड'आ मा ओंख्रि जाखो बाजै होनदों ओंख्रिया माबासो जोंनिया मा होनो दालि ओंख्रि अमा बेदर भाजा गै बड' ओमफ्राय जा ब्रकेना मानखौ जल्दी जल्दी कमेंट करो रे फाग्ली जल्दी जल्दी पढ़ने से मतलब थक जाता है ना तो मैं आज में
मतलब इतना लेजी कमेंट मतलब क्या बोल रे कमेंट पढ़ा मैंने आज देख देख के पढ़ना पड़ा रे ब्रोकन डिवर्सी क्या करो नहीं है तो किसने अगर गलत लिखा इसको भी पढ़ लेता मतलब समसुना जमांक हाय जाना हाय हेलो हाय बोला है देवो वर्मा ने हाय बोला है ब्रोकन जमान का भाभी जी मॉर्निंग का ब्रेकफास्ट हो गया है क्या आपका बोला हाँ हो गया मेरा ब्रोकन मेरा तो यही है हर रोज बस साई बिस्कुट आं ओमफ्राय आरो माबा जादों आरोना अमा बर' ओमफ्राय जा उमेशआ मा होनखो अब हुआ में बारिश दे रहा है क्या बोला है हाँ? अब हवा में बारिश दे रहा है क्या बोला है हाँ बारिश दे रहा है थोड़ा थोड़ा उमेश ब्रोकन आजा हाँ खबर थक गया क्या ब्रोकन देवर जी ओमफ्राय जा जुलिया मानखो मा खालामदों आब' होनदोंना जेबो खालामाखै आगै जुलि रायलायदों दसे ओमफ्राय जा एसआ मा होनखो नोङो हासबेन्डआ मा जब मावो होनदों हासबेन्डआ आंना मा होनो डिपार्टमेन्टआव मावो ASPDM हासबेन्डआ आंना डिपार्टमेन्टआव मावो ना बड'आ जामांखो बाजै फेमिलि हिसाबै एसे नोंसिना होनदोंना फेमिलि आंनि फिसाला दं आं दं हासबेन्डआ माने केमाव थायो बड' ओमफ्राय जा सामसन देव वर्मा नीनी मुंह तामा मतलब क्या पूछा रे मेरा नाम पूछा है क्या तुम्हारा क्या अच्छा ऐसा ही है जा सुनजा मान के सुनजा उन्हें तुम क्या अच्छा मुसाहारी से मसा तुम क्या शादी तुम क्या शादी हो गया शादी शुदा हो बोला है कौन सा लिख रहा है हाँ रे माने संजू मुसाहारी मतलब मेरा शादी हो गया शादीशुदा हो बोला है हाँ ओमफ्राय देब बर्मा मा होनखो आं न'नो मोजां आदों बोला है देव वर्मा समझ में नहीं आता रे आपका मतलब लैंग्वेज नागामरीस ना हाँ कहाँ से हो दीदी बोला है जी मैं मतलब असम से हूँ सोरनि आइडि जाखोलै हब्बिया मा ना बोला उमेशा मा होनखो सबाइजार में बारिश थोड़ा थोड़ा दे रहा है बोला है अच्छा सबाइजार में हमारा यहाँ पे मतलब थोड़ा थोड़ा है बारिश ज़्यादा नहीं है उमेश आप मतलब कहाँ से है सबाइजार से है क्या उमेश अच्छा सॉरी शिवसागर बोल रहा है शिवसागर में बारिश थोड़ा थोड़ा दे रहा है बोला है हमारा यहाँ भी थोड़ा थोड़ा है ज़्यादा नहीं है उमेश शिवसागर ओमफ्राय जा गुलाबा मा होनखो चाइनिस माल ब्रकेना मा होनखो कल ज़्यादा हुआ है रे बाबा बोला कल ज़्यादा हुआ है रे बाबा बोला अच्छा ज़्यादा हुआ है ज़्यादा क्यों करता है ब्रोकन मैं जब बूढ़ा मान के भाभी अच्छा अच्छे से हिंदी सीखो हाँ उसके बाद हिंदी अच्छे से करो ज़्यादा नहीं होता भाभी आपका बोला हाँ ज़्यादा क्या बोल रहे ज़्यादा हिंदी बातें
करने से अच्छा नहीं होता बोडो थोड़ा थोड़ा है थोड़ा ही अच्छा है बोडो ओमफ्राय जोंहा मिथिसारा मा होनदों मा ओंख्रि जाखो आब' होनदोंना ओंख्रिया जोंनिया माबासो आरोना दालि ओमफ्राय अमा मा होनो मिथिसार आगै ओमफ्राय जोंहा बर' केना मा होनगोन ओके भाभी जी हम आपको मालूम है रोज बिस्कुट और से पिता है और साई पिता है बोला है ना हाँ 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 अरे ब्रो कैंडी जी रोज यही है मेरा ब्रो केना ओमफ्राय जोंहा सामसना मा होनखो मैं दे साहा बासी अच्छा देवो वर्मा ने हिंदी में लिखो ना देवो वर्मा आपका भाषा त्रिपुरा का भाषा मतलब समझता नहीं है ना नागा मिर्सो ने क्या बोला किया ट्रिबा ट्राइब है असम कहाँ रहते हो अच्छा ट्रेवल हो ट्रिप हो असम कहाँ रहते हो आप गुवाहाटी में हो गुवाहाटी में हो ना बोला गुवाहाटी में नहीं बङाइगाव में रहती हूँ ओमफ्राय जोंहा राभाया मा होनखो अ बिके नों आं सोर हो बुं दे होनदो आरोना बुंनो ना मा होनदो राभा ओमफ्राय जोंहा राभाया लाइक दानलै सना आगै होनदो अ दे थेंक इउ दे मा होनो राभा गोजोननाय थाबाय मा होनो नों सोरमोन दे नों सोरमोन राभा ओमफ्राय जोंहा आं त्रिपुरानिसो देबो वर्मा क्या बोला रे आं त्रिपुरानि से बाजै बोला ना आच्छा ओमफ्राय अनसुमै नुजाफैनो हादों आरो हाय बिमा सना दसे फैलायबाय होनदों आरोना दे थेंक इउ गोजोननाय थाबाय दे मा होनो अनसुमै बिमा ब्रकेना जा हा हा सामसन देव बर्मा बाजै कक्कर क्या बोला रे साइमाया वो बाई हिंदी कोको शादी था बोला है ब्रोकन का आता है रे मतलब त्रिपुरा का भाषा ब्रोकन देवर जी को आता है त्रिपुरा का भाषा ओमफ्राय जोंहा अनसुमैया लाइक दानदों ना थेंक इउ अनसुमै लाइक होनायनि थाखाय गोजोननाय थाबाय दै अच्छा प्रणबा मानखो आप कहाँ से हो बोला है जी मैं आसाम से हूँ प्रणब राभाया अनसुमै दाउलेब होनदों आरोना राभाया ओमफ्राय ब्रकेना मोजां खोमा माबाबाय नामाब्रा ब्रकेन क्या हो गया रे ब्रकेन देवरजी जोंहा मिस्टारा हाय होनदों आरोना हाय मिस्टार जोंहा लक्सिङा मा होनखो हाय होनदों इसोरथ' इदि गोजासोहाय हरिकान्त'आ जों मा होनदों हाय बोला रे हाय हरिकान्त' अरना जोंहा आब' मा ओंख्रि होनदों ओंख्रिया जोंना दालि ओमफ्राय जोंहा अनसुमैया मा होनगोन राभा दाब्ला थबसा हा होनदों आरोना जोंहा अनसुमैया प्रणबा हाय होनबाय आरोना हाय ओमफ्राय जोंहा देब बर्माया सामसन देब बर्मा मा होनखो आं निनि कक' बजि बोला रे ओमफ्राय जोंहा स्वर्गयारिया मा होनदों आसाम कहाँ से हो बोला है असम मतलब मैं आसाम बङाइगाव में रहती हूँ ओमफ्राय जोंहा राभाया मा होनखो आंनि आदाना बुंगोन आरो मा जेबो रोंमारा बे नालाय दाना बुंनो रोंसिगोन दे आङो
मा होनो राभाया जा हा मिनिबाय आरोना। ओमफ्राय जोंहा ब्रकेना मा होनगोन दिमाग गुम रहा है भाभी जी, दिमाग गुम रहा है रे भाभी जी बोला। अच्छा, कल मतलब ज्यादा खा लिया ना ब्रोकन देवर जी, तो इसलिए दिमाग दिमाग आपका दिमाग मतलब घूम गया है। ओमफ्राय जोंहा दैथुना मा होनखो दासो खिखांबाय सनादा आयौ सि एफा गोबाव खै घन्टा जाखोहाय बहुत टाइम जाबाय होनबाना। ओमफ्राय जोंहा सामसन देब बरमा मा होनखो आं बर' कक्कर बुजियो होनदोंना कक्क बुजियो अरना मा होनखो आब' लाइक हरबाय दे होनदोंना दे थेंक इउ गोजोननाय थाबाय अरन। ओमफ्राय जोंहा सरगयारिया मा होनदों कार्बि आलं खोब अच्छा कार्बि आलं खोब आ रही हो घूमने बोला है कार्बी आलम। जाऊंगी मतलब जब टाइम मिलेगा तब जाऊंगी घूमने के लिए कार्बी आलम ओमफ्राय जोंहा ब्रकेना अन होनदोंना थेंक इउ ब्रकेन। ओमफ्राय जोंहा दान बसुमतारिया जोंहा हेल' बोला है हेल' बोला है। ओमफ्राय जोंहा मेदाना जोंहा हाय होनदोंना हाय दैथुना जोंहा आयु मा हरखो टाइमसो जाखो नामा ना घन्टासो जाखो ब्रकेना जोंहा हा क्या नहीं रे पागली पागली फिर हाथा बोला क्यों नहीं रे पागली फिर हटा बोला मतलब ज्यादा पी लिया ना थोड़ा थोड़ा पीना चाहिए ब्रोकन देवर जी। जसीरा मन के शादी शुदा है क्या बोला रे हाँ मैं शादी मतलब शादी शुदा हूँ। ओमफ्राय जोंहा ब्रकेना मागो अनलाइन नायबाय आरोना अरना मा होनखो आब'थ' जोंहा ज' शिलं थांसै होनदोंना नंगौ नामा शिलंआव मा होनो थांजायो नामा दा होनदो आरो ओमफ्राय जोंहा माबाया मा होनखो राभाया देलाय इदि ओमफ्राय जोंहा राभाया मा होनखो देलाय बुंफिनलाय नानि मुंखौ उदै गिदिर नानि मुंखौ नानि मुंखौ आरोना नानि मुङा मामोन बेखौसो सोंबावदो आरो नोङो ना नानि मुंखौसो जारलालै नोंजोंबो मा नाम मोनलाय नानि मुङा मामोनब्रा राभा नानि मुङा मामोन खेबनानैसो दोननाय दङब्रा राभा नों खिथानायखौ ओमफ्राय जोंहा स्क्रिनसटसो खालामनानै दोनबावनाय दंखायो। ओमफ्राय जोंहा सरगायारि मा होनखो बरु ना नादु ओमफ्राय जोंहा सामसन बदेब बरमा त्रिपुरा बायदि बासि आंनि नग मेथाल त्रिपुरा में घूमने आ जाओ मेरा घर में बोला है ओके जाऊंगी मतलब देवो वर्मा त्रिपुरा अगर जाएगा तो आपके घर में जरूर आऊंगी। त्रिपुरा अगर घूमने जाऊंगी तो जरूर आऊंगी आपके घर में।
ओमफ्राय जा सुद्धथन मानखो बाजै हाय होनदोंना हाय ब्रकेना जाबा ओके भाभी जी हम जा रहे हैं ठीक है ओके बोले हम है क्या बोला रे हेंग हाँ हम हेंग हुआ है रे हैं हुआ है रे बाबा बोला ओके ओके माने ब्रोकन देवर जी इसको तो समझ में नहीं आ रहा ओके मतलब आप जा रही हो ओके थैंक यू मुझे सपोर्ट करने के लिए ब्रोकन ओमफ्राय जा अरना मा आंखो नोङो देनां बहाय थागोन आब' सरि नों देनां बहाय थांगोन आब' बेरायनो होनदों आरोना बहायबा थांनाय जायो खिथानो हाया ना जायगाखौ ओमफ्राय जा मनसा मा आंखो लाबो होनदों आरोना सुद्धथ दना जा मा होनगोन बाजै नोंथ' आंनि कमेन्ट फराया माथो होनदो फरायबोबायलाय माथो फरायबोबायथ' आङो ओमफ्राय जोंहा मा होनो सुद्धथन मा होनो फरायबोबायमोनथ' आगै ओमफ्राय जोंहा सामसन देवबर मा मोनगो आटा बिया ठीक है क्या बोला आटा बियंग ठीक का ए ओमफ्राय बाया बाया गाहाम गया समझ में नहीं आता रे मेरे को मुझे समझ में नहीं आती वो बोरमा ओमफ्राय सिंगेला मांगो बिमानो खाफाल लुबाय आरो बुजियासैबा बुजियासै र' नोंनिखौबो क्या बोला था ठीक है टेंशन हुआ टेंशन लिखा था बुरा टेंशन था क्या रे क्या लिखा था रे क्या लिखा था सिंगल बॉय मिस्टर जामान केले बबेनि बाजैया होनदों आरोना मिस्टार आङो आसामनि मिस्टार ओमफ्राय जोंहा सुसि नामा आंखो मेन खबरा बाजै मा खबरा बाजै होनदों नामालै सुसिन राभा ओमफ्राय जोंहा सुद्धथ नामा होनखो काट खालामदों आरोना नुजाफैदों आरोना खावब्लानो अल राइट होनदों आरोना अल राइट होनबाय आरोना ओमफ्राय जोंहा मा होनखो सामसन देव बोरमाया दे साका होनदों खाना खाया बोला अच्छा खाना नहीं खाया है देव वर्मा चाय पिया है मॉर्निंग में चाय बिस्कुट अच्छा लवली राजेश अच्छा राजेश है लवली हाय राजेश कैसे हो ब्रजा लोग अल्पना नगा कहाँ से हो बोला आसाम से हूँ मैं अल्पना सिंगेला मांखो खर' साहां होनदोंमोन खोमाहाय आच्छा खर'आ हें आरो ने जादोंलै बाजै
हेंना हेंना मा जाखो बेलाय हें खर'आ हें जादों सोलिया जादों नामालै सिंगेलागै ओमफ्राय जों चिकेन मांखो हाया बनदाना हायागै चिकेन अल्पनाया जा मांखो where are you from बोला है from आसाम है आसाम से हूँ मैं ओमफ्राय जोंहा सामसुन देव बर्मानी मुं तामा आपका नाम क्या है बोला है आंसर मेरा नाम विश्व कवि है देव वर्मा ओमफ्राय माने kalian jadi ओमफ्राय जोंहा अल्पना जोंहा मा होनगो आसाम कहाँ से हो बोला आसाम में बङाइगाव से मतलब मैं बङाइगाव में रहती हूँ अल्पना ओमफ्राय जोंहा सुद्दाथना मा होनगो नायथ'ला दे बाजै नांथ'ला दे बाजै नोंनि लाइभ भिडिअ'खौ होनदोंना दे मा होनो सुद्दाथन बर' आगै दे ओमफ्राय जोंहा शिबाया मा होनखो आइ लाभ इउ होनदों आरोना दा अनशिखा ओके एस मा होनखो लाभ इउ भिडिअ बोला थेंक इउ भेरि माच अनशिखा ओमफ्राय जोंहा निजोमा हाय निजोम ओमफ्राय जोंहा सिंगेला माखो औलै बाजै उफाय गैया ए ओमफ्राय आंहा आखासो कमेन्ट एखायसो कमेन्ट आंखोसो कमेन्ट मा होनगोन नाब्लाबाय दं जादोंना ओमफ्राय जायाखैलै बाजै आरोना औलै बाजै उफाय गैया ओमफ्राय आंखासो कमेन्ट नाब्लाबाय दङ जादों ना दं जादोंना जायाखैलै बाजै होनदोंना आदसा नोंबो मा होनो नाब्लाबाय नामा सिंगेलागै आसखासो ओमफ्राय जोंहा देब बोरमा मांखो थाइसा मा होनो सिंगेलागै सोलाबलाबा दे बायद' जादोंना होनदों आरोना जायाखैलै ओमफ्राय जोंहा सिमन देब बोरमाया मा होनखो थाइसा मालाय नाय द बोला फिर मिलेंगे बोला थेंक इउ देब बोरमा फिर मिलेंगे ओमफ्राय जोंहा माबा मांखो जे एल जिना लाइक दाना बनबायना थेंक इउ जे एल जि आगै ओमफ्राय एमा जोंहा मांखो सालाबे आबै रानिया खबरखौनो लाथारा माथो जों थैहां बरफहां जाना थानायखौ नुनानैबो आं नुदों नामा आं नुदों आरो माथो मैया खिथालाङाखै नोंलाय मैयाबो खिथालाङाखै माथो मैयाबो खिथालाङाखै माथो ओमफ्राय सोरनि एलबियावमोनलाय
माबाया नना माबादोंमोन आरो खिथाहरदोंमोन ओमफ्राय आङो नंखायसो सानबायना नोंबो मैया खिथायाखै माथो मैया ना मा फैदोंमोन ना एसे दिनैसो खिथाबाय नोहा मैया मानो खिथायासै आं ओरैनोसो कमेन्टआव रायलायहरदों खोमासो सानबायना बोरैथो जानाय नोंस्रालाय बोरैथो जानाय हो गारि सालायनाया दा मारै जानानै दंलै हा एमएमए मारै जानानै दं दा ओमफ्राय अनसुमाया मा होनखो सिंगेल आगै मा खबर होनदों आरोना ओमफ्राय जोंहा बासु माबा अनसुमाया सिंगेल आगै मा खबर होनबाय नै बासुआ जोंहा हाय होनबाय ओमफ्राय जोंहा एलटिया मा होनखो स प्रिटि होनदों आरोना मा होनखो बिमा होनबाय थेंक इउ होबाय आरोना थेंक इउ आगै ओमफ्राय जोंहा एक्सआ मा होनखो हाय होनदों आरोना सिंगेल आब' अनसुमै खर'आ हें जादोंलै होनदों आरोना खर'आ हें जादोंनो माने गल गल गिदिंगासिनो आरोना बांद्रायनाय लोंबाय खोमा गावहा बांद्राय लोंनाब्रा एसे एसे लों दिनै एसे गाबोन एसे इदि लोङाखै मा होनो सिंगेल फंबाय एसे एसे लों नाब्लानायाव मा होनो बोरैथो डिउटि मावगोन नोंलाय माथो बोरैथो नाब्लागोन नोंलाय डिउटियाव कमेन्ट माबाया जानाय नङा माथो माबा लिरबा माबासो जागोन ओंखायनोथ' इदि लिरदो आरो नोङो ओमफ्राय एलटिया मा होनखो कैसे सी बोल रे अरुणा जा हाय होनबाय अरुणा जा खा क्या बात है बोला है क्या बात है कुछ बात नहीं है ओमफ्राय बेयाव नामा बेलेग माथो जोंहा सिलसां माराक सिलसां माराक मा होनखो हेलो बोला है हेलो ओमफ्राय जोंहा अरुणा मा होनखो नेपाली हो बोला रे नेपाली नहीं हूँ मैं एक्स हाय होनबाय जांख्रिखां माबाया मा होनखो जोंहा जांख्रिखाङा मा होनखो गोजोन फुंबिलि बाजै होनदों आरोना गोजोन फुंबिलि सेम टु इउ जांख्रिखां आगै ओमफ्राय जा आयुराइसा जा मा होनखो आयुराइसा ओमफ्राय जा अरुणा मा होनखो नेपालि जास्ति के नेपाली जस्ती खेट्स फुसारी क्या मैं नेपाली नहीं हूँ रे और गारो मांग का समीर ने क्या बोला रे ओए दीदी मिस सा आहा माँ बोला रे ओए दीदी मिस सा आहा माँ बोला अरुणा जा मांग लाडो लाडो बानेको बुस सिंगेलागा मा होनखो आसकासो कमेन्ट लिरबाय दं होनदां फाग्लि जादों ना जायाखै होनदों आसकासो कमेन्ट लिरबाय दं आसकासो कमेन्ट आसकाखौथ' बुजिबाय आगै ओमफ्राय कमेन्ट लिरबाय दं होनदां फाग्लि होनदों ओमफ्राय जादोंना जायाखै होनना सोंदों आरोना मानो जायाखै जानांगौ जाखो जादोंब्रा मा होनो आयु जायाखैनो आंहा लायथांलाय लानानै दोनफै मा होनो जादोंब्रा आगै कमेन्ट लिरनायखौ जादोंना जायाखै होननानै सोंदों आरोना नोङो जादों मा होनो सिंगेल आगै जादोंब्रा कमेन्ट लिरनायखौ आसका कमेन्ट लिरनाया माने दिनै कमेन्ट लिरनाया जादोंना जायाखै सोंदों आरोना जादोंब्रा जादों खर' बुयै बुयै लिरना हरबाय नोङो जादोंब्रा
ओमफ्राय माबोरै जाखो खर'आ सिंगेल आंथ' बांद्राय लोङोलै एसेल' लोंनांगौब्रा Semirnya क्या बोला रे माको आं बुंगिन लाय आं दिदिन देना माखौ आङो बुंगोन लाय आं दिदि होनदों मा बुंनो जाबाय नामालै सिमोर माथो गार' ओमफ्राय जोंहा मनिसा मनस अके मनस बर' मामा आंखो लिंग्रा जासाबनानै दङ सानैबो होनबाय आदसा सानैबो जादों आरो जेबो जायासै नामालै आथिं आखायालाय मोजाङैनो दं नामा मानोथो नोंसोरो गावस्रा मा होनो लोंनायमोनसोदां लोंनायसोमोन नामा लोंनानै मानो सालायोलै लोंनांगौ खिन्थु मोनाफ्रावसो लोंनांगौलै उन्दुनाय टाइमफ्रावसो उन्दुनोसैबासो लोंनांगौ मोनायाव जानाय ना सानाव जानायलै MMB मोनायावसो जाखो ना सानावसो जाखो अदना जोंहा मा होनखो बासायनायखौसो बासायनाय भगबाननि अननायाव ओमफ्राय जोंहा अरना माबा सिंजा हा सेंग्रा मा बिरबाय सांग्रेमा बिरबाय दंलै बाजै जेरैबो होनो ओंखायनोथ' कमेन्ट लिरनाया जादोंना जायाखै सोंदो आरो नाब्लानाया जादोंना जायाखै सोंदोंमोन आरो नोङो जारला नोंजोंबो मानोथो बिदि लोङो एसे लों एसे माबायावसो दा मा होनो थाब मोजां जानाय नङा बे होमबालाय सांग्रेमा जोंबाय थादोंबालाय सिंगेल आगै मिनिबावलायदोंसो नोङो सांग्रेमा जोंनायखौ ओमफ्राय जोंहा मनिसा माखो हेलौ गाइस बोला है मनीष ने हेलौ मनीष बर' ने हेलौ गाइस बोला है ओमफ्राय सन्जक नामोनखौ गुड आफ्टारनुन मेम बोला है गुड आफ्टारनुन सन्जक रय ओमफ्राय जोंहा रिंकु मेन सिख्लाफ्रा आंनि अनजालि होनदोंना सिख्लाब्रा आंनि अनजालि होनदोंना सिख्लाबा सोरखौ होनखोहाय ओमफ्राय जोंहा देसिया मा होनखो जोंहा गरम लाइफ नामा होनदोंना गरम लाइफ सोर लाइक होआखै लाइक होदो दे सनाफोर माथो लाइकखौनो होथाराहाय दे आयु माथो इयाव कमेन्टआ नांथालायबाय नामा कमेन्ट नांथानायखौ नुवालै आंहा इयाव माथो कमेन्टआ मायावबासो दंहैयो सिंगेला बारा लोङाखै इयावसो गरम हेल' गाइस ओमफ्राय जोंहा गरम लाइफ नामा ओमफ्राय सुमला जोंहा मा हाय मायाना सुमल ने हाय बोला है हाय सिंगेला माखौ बारा लोङाखैलै ओइ बाजै बथलसेल'सो लोंदों गोबावजों लोंनायखाय गाज्रि हमदों आंखौ होननानै खाफाल बुदों आरोना लोंबाय थाया आरोना लोंबाय थायाबाबो जायो एसे लोंबाय थायाबा एसे लोंनायानो जायो जानायालाय सिंगेल आगै ओमफ्राय सुमला मांगो आप कहाँ से हो ब्यूटी बोला जी मैं आसाम से हूँ जा मनीषा मानखो जोहा आब' बहानिमोन ओमफ्राय आङो मा होनो आसामनि आगै सापागुरि ओमफ्राय जा अर्जुना अर्जुन ओमफ्राय जा रुगम'आ लाइक दान बोला थेंक इउ रुगम' एमएमआ जा आं ओंखाम जाखांनानैसो जादोंलै लोंनानै जायाखै होनदों ओंखाम जाखांनानैसो जादों आरो ने ओमफ्रायो मा होनो हाइरडआवसो जाखोना अबावसो जाखो ओमफ्राय ओंखाम जाखांनानैसो जादों लोंनानै जायाखैनो ओंखाम जाखांनानैसो जादों होनबा सोर सालायालै
ओमफ्राय जोंहा रुकमुआ मा बिदि नायबाय आरोना रुकमु ने ऐसा देखा है ओमफ्राय अरबिन माने हाँ मतलब नींद आ रहा है हाँ ओमफ्राय जोंहा रुकमुआ ऐसे देख रहा है ओमफ्राय जोंहा सुमु आप कहाँ से हो ब्यूटी बोला मैं आसाम से हूँ आसाम से हो मैं ओमफ्राय जोंहा प्रहलादा मानखौ जा हेलौ होनदाना हेलौ प्रहलाद जा रुकमुआ जा हार हरबाय आरोना थेंक इउ रुकमु सिंगेला गैया हा हा ओमफ्राय बाजै मानखौ सांग्रेमाया सानबाबो बिरो नामालै सानबाबो बिरो नामा आंलाय मा आं मिथियाहाय मा होनो आगै आङो लोंनानै सांग्रेमा जोंजाबा मिथिगौमोन आरोना मा होनो सानबाबो बिरगोनथ' आरो ओरै सानबा ओरै नों सानख'नो हानाय नङाना ओरैबो बिरबा गल गल बुरजा बिरबा जारलासो बिरलागासिनो नामा नोंनि खाथि थानानै सांग्रेमाया सिंगेल बय आगै ओमफ्राय जोंहा RFDया मा होनखो मा ओंख्रि जाखो आब' सनानदेरना ओंख्रिया माबा दालि जोंनिया ओंख्रिया राहुला हाय होनबाय हाय राहुल ओमफ्राय जोंहा सुमला जोंहा मा होनखो मैं त्रिपुरा से हो ब्यूटी बोला आप भी त्रिपुरा से है थैंक यू मुझे सपोर्ट करने के लिए जा दीपाया मा होनखो हेलो होनदेरना दीपा ने हेलो बोला है सोरनिसो माबा खामबायहाय जा फेरेंग्रिन नामा आर यू मैरिड और सिंगल बोला मतलब मैं सिंगल नहीं हूँ मैं मैरिड हूँ मैं मतलब सिंगेला मा होनखो जा दे होमबा ना बाजै दसे लावनोसैलै दे होनदो दे लावदो नोङो माबा सांग्रेमाया बेंबाय थागोन नोंखौ मोजां जानाय नङा खर'आ सिंगेलागै ओमफ्राय जोंहा एमएमा दीपाया मा होनखो हाय आप कहाँ से हो बहन बोला है मैं आसाम से हूँ आसाम से दीपा एमएमा जोंहा मा होनखो आङो गोलैबाय थाखायो बे स्कुटिजों होनदों गोग्लैबाय थाखायो आरोना मानोथो गोलैबाय थानाय स्कुटि सोलायनो हाया नामाब्रा फाननानै मा होनो एक्सचेन्ज खालामनो हाया नामा बेखौ सालायबाय थायो नामा मा होनो स्लेक दानो खोमा स्कुटियाथ' दानखायो बांसिनानो बेखौनो सालायबाय थाबावगोन नोङो ओमफ्राय सुपारा जा MMD आदा होनदों आरो नाय सुपारा मोजां निबिर गुड आफ्टारनुन होनदों निबिरा गुड आफ्टारनुन निबिर सुपारा जा आङो लाइकल' दे होननानै होनदों आरोना ओमफ्राय खामानिसो मावनोसै आं गामियाव हाजिरा होनदों दे मा होनो थेंक इउ गोजोननाय थाबाय सुपार लाइक होनायनि थाखायबो दे लाइक दे मावदो मा होनो मावहैदो दे सुपार खामानि मावनो क्रिया हाय दाना हाय क्रि डाइरेक्शन मा या मंडली हाय बोला है हाय डाइरेक्शन मा नामानो जांख्रिखाङा मानखो मा ओंख्रि जाखो बाजेनो ओंख्रिया दालि जोंनिया जांख्रिखां ओमफ्राय जोंहा सुमुला मांखो मैं तुम्हारे साथ मिलूंगा आसाम में
मैं तुम्हारे साथ मिलोगे असम में बोला। हाँ मिल लेना अगर असम में आएगा तो। त्रिपुरा सा ओमफ्राय जा विशाल हाय आब' आई लाभ इउ होनदोंना विशाला। हाय आगै ओमफ्राय आसाम कौन सा जगहफोर बोला। आसाम कौन सा जगह मतलब बङाइगाव। मजा सुपारा मा होनखो माबालाय माखौथो मावबालाय माखौथो मोनजानो नानि बाय दे होनदो। औ दे मा होनो सुपार मावहैदो दे। लाइक होनायनि थाखाय गोजोननाय थाबाय दै। सोलाबा लाइक होनायनि थाखाय। ओमफ्राय मानसिखौनो गेदेर नुवा ओमफ्राय नानि होनबाय थायो। नानि होनबाय थायो। नायबाय आं ओमफ्राय जोंहा सनजित नुजाफैदों आरो ना थेंक इउ ओमफ्राय 52 लाइक दानबाय ना थेंक इउ मा होनो सनजित गोजोननाय थाबाय लाइक होनायनि थाखाय। ओमफ्राय जोंहा एमआ मा होनखो आं गाज्रि खारा गाज्रि जानानै दं न'आव ओमफ्राय बानायहैनो हायाखै रां गैयैखायनो ओमफ्राय दाहार हरथ' 2000 रां आबै रानि। नै 2000 दाहार नांगौनो। फैसायानो गैया मा होनोमोनलायो एमनो फैसायानो गैयानो बेथन हाबनाया 4000ल' मोनजादों ओमफ्राय न' भाराया 9000 हरनांगौ। 4000ल' मोनजायो दानजोबो लनाव थाइसेबो मोनजाया मा खालामोथाय बोराया 4000खौ सानैजों 2000 रानबाय आरो बोरायजों आंजों ओमफ्राय न' भाराया 9000 हरनांगौना 2000 दाहार बिफ्लाबावो नामा मोनगोन ना मोना बिफ्लाबावो आरो थाबाथ' हरनो हायो मा होनो एमएमबि 2000 फैसाखौ मानो हरनो हाया ओमफ्रायो बोरायनि बेथनखौनो थाइसेबो मोनजायाना दानजोबो काहानि दंलै एमएमबि दायो माने एलबिफ्रावबो रायज्लायजोबनो हाया जायोना बाथ्राखौ माने नुनायावसो बिराद खुसि हेभि नुवानो बिराद मोजां नुयो आरोना नायनायाव एमएमबि सना ओमफ्राय दा बिदिनो जाहैबाय आरोना बिफदनि समाव रावबो बासाया होननाया बिदिनो जाहैबाय आरो न' भारायाबो जोंना एसे हेभि जायोना गथ'फोरखौ अननानैनो एसे थाफैनांबायना ओमफ्राय आगै माबोरै दं बायना सानसुआ आगै माबोरै दं होनदों मोजाङैनो दंथ'यो मा होनो सानसु मोजां गपाला हार्ट हरबाय होनना थेंक इउ गपाला हाय होमबा गपाला जोंहा शिबा दास ओमफ्राय अनिरा मा जा बाजै मा ओंख्रि संखो होनदों ना ओंख्रिया दालि जोंनिया एमएम आंखो 2000ल' नाङा 2000ल' नाङालै आबै रानि होनदों ना 20000 20,000सो होनदों 20,000 20,000खौ बाव मोनगोनहाय माने एमएम सना दे आंबा स्कुटि फानहांसो जानानै दं फिसालानि बार्थडे नै 17आव ओमफ्राय आरो फिसालानि एडमिसन बे मासावनो माने अक्ट'बरावनो फिसालानि मा होनो एडमिसन लानांगौ मास मोनथामनि फिस होनांगौ 15 थारिखआव लास्ट डेट जोंनियाबो
ओमफ्राय आरो अबाव मोनगोन गारिखौसो फानां जागासिनो आङो ओमफ्राय बार्थडे न' भारा आरो फिसालानि एडमिसन 12,000 फिसालानि एडमिसनाबो 12,000 आरोना स्कुटिखौसो फानां जागासिनो बेखौथ' मोनजायाना बाला लनाव दानना लांजोबखायो थाइसेबो मोनजाया फाग्लासो ओमफ्राय जोंहा थांखो संग्रामा जोंहा मा होनदों नमस्ते फ्रॉम इंडिया बोला है संग्राम ने नमस्ते फ्रॉम इंडिया अच्छा आप इंडिया से है नमस्ते संग्राम गपाला जोंहा लाभ जा होनदों आरोना लुलुआ जोंहा हेलो होनदों अनिरामा जोंहा बाजै आंनो फान स्कुटिखौ होनदों औ फाननांसिगोनथ' स्कुटिखौ सोरबा 1.5 लाख होबा फानसै आङो स्कुटिया माबामोन ना जोंना बै स्कुटिया ओमफ्राय अनिरामा मा होनखो आदाया जब मावो बेखौ गिबाय थायो नामा बाजैनो आदाया जब मावो बेखौनो गिबाय थायो नामा नों बाजै होनदों आरोना गिनांगौबा अनिराम दे लुलुआ जा मान के हिंदी बोलिए बोला हिंदी बोलना है ओके ओमफ्राय जा रामसन आया है लाइक बोला थैंक यू रामसन लाइक देने के लिए थैंक यू वेरी माच ओमफ्राय जिबना नों ओमफ्राय नों हायदा क्या बोला नों फाइका हायदा बोला कौन सा भाषा लिख रहा है समझ में नहीं आ रहा ओमफ्राय हम जब कं होनदोंना ओमफ्राय जा अनिरामा मा होनखो बाजै लादो स्कुटिखौ होनदों एफा दाम फाननो हाया जोंनि स्कुटिया मा होनो 150 माबाया बैया रेट 150आ एप्रिलियाया 150आ माबा लाखादो आरोना दाम लादोंलै 1,50,000 अरिजिनेल दामा 44 मोन नालाय 1,44,000 मोन नालाय 56 लादो आरोना बे माबा माबि होनायजों बेबो ओइ आगोलावनो बायनाय ओमफ्राय जोंहा लुलुआ मा होनखो मा लुलु ने क्या बोला मैं उत्तर प्रदेश से हूँ बोला उत्तर प्रदेश से अच्छा उत्तर प्रदेश से है आप ओके थैंक यू मेरी एलवी स्ट्रीम में आने के लिए मुझे सपोर्ट करने के लिए ओमफ्राय गिरिन्द्रआ जा मा होनखो आङो मोनजानानैनो आं मोजाङैनो दं होनदोंना मोजाङै दं आरोना अके ओमफ्राय जा अनिरामा मा होनखो ओमफ्राय 7,000 मोनो संबाजै होनदोंना 7,000 लाय 7,000 ना मा होनखो जासिखोहाय 7 अच्छा 70,000 आरोना 70,000 संबाजै होनदों ओमफ्राय 70,000 खम जायोहाय होनलायदों ओमफ्राय जा एमिमा बिदिया मा होनखो जा खम जारलाना आबै रानि होनदों आंबो र' खिनायखौ मोनसे होनदों गिनायखौनो मोनसे फाननोसै आं आच्छा किडनेपखौ मोनसे फाननोसै आं होनदों आरोना किडनेपखौ मोनसे फाननोसै आरो जारलालै मा बुंबावनो आरोना आरो जारलायाथ' मा रायलायबावनो नगद जारला दंबावोसो एलबियाव मा रायलायबावनो स्कुलाव थांनोबो खस्थ'बावसो
दारिफ्राबो फाहामनो मोनि दंबावोसो ओमफ्राय जोंहा लुलुआ आंखौ आहा होनदों आरोना ओमफ्राय जोंहा सन्दीपआ आंखौ आई एम फ्रम नेपाल एंड यू होनदों आरोना मैं मतलब मैं आसाम से हूँ सन्दीप तो ठनीसा या मान के ठनीसा ने क्या बोला रे हाय बोला हाय ठनीसा कैसे हो लुलु आपका नेम मेरा नाम विश्व को भी है मिनिटाया जा मान के जाखांबाय नामा बाजैनो ओ जाथ'वाखैनो ओमफ्राय जोंहा जिबना मा होनबाय आं नों हामजा गक बोला है लुलुआ मा मैं आपके साथ वो फोटो शूट करना अच्छा करना ही बोला करना ही फोटो शूट करना ही बोला है अच्छा मेरी साथ लुलु कुमार ओमफ्राय जोंहा सन्दीपआ अन ओ बोला सन्दीपआ नाइस बोला है बहुत बुल ओके बुल टू नाइन सो ब्यूटी बोला थैंक यू सन्दीपआ कहा रहते हो आप बोला मैं मतलब सापागुड़ी में रहती हूँ मुझे इली इली हेलो बोला है इली ने हेलो हेलो निजक्की योर हिंदी बोला मैं हिंदी नहीं हूँ बोरो हूँ बोरो संजू ने मुसाहारिया मान के संजू मुसाहारी न्यू कॉमेडी बोला अच्छा संजू मुसाहारिया न्यू कॉमेडी चैनल ना मणिकांत जा हाय बोला हाय मणिकांत अच्छा टाइम होने वाला है रे मेरा silent or silent on talking single or talking single हो पूजा क्या रे लिलिया मन गई यू लुकिंग सो क्यूट बोला ओ थैंक यू लुला मन को आपसे इस सर बात करनी है सच आपसे पर्सनल बात करनी है बोला अच्छा पर्सनल बात भी होता है क्या मुझे नहीं बता रे ओमफ्राय जोंहा जिबना मा होनखो आंना आं नो हमजागो हिंदी से मैं तुमसे प्यार करता हूँ बोला इसको भी थोड़ा थोड़ा सीखना पड़ेगा रे लिख लिख के मतलब लिख लिख के थोड़ा सीखना पड़ेगा आता नहीं है ना त्रिपुरा का भाषा मणिकांत आप बोडो बोला हाँ मैं बोडो हूँ मणिकांत सिंह बोडो हूँ मैं संसु ने क्या बोला डू समथिंग इंटरेस्टिंग भाभी बोला अच्छा देवर जी इंटरेस्टिंग ओके लुलु आंखो हा होनदाना ओमफ्राय जोंहा महेशआ आंखो सो क्यूट बेबी बोला लिलिया आंखो कहाँ से हो बोला आसाम से हूँ मैं आसाम से हूँ मतलब सुबरा शर्मा आं नोंखौ मोजां मोननाय होनदोंना इसको शर्मा बोल अच्छा कौन है जल्दी जल्दी कमेंट करो लाइक करो कौन है
नहीं मैम आज में कहाँ किधर है मोनिकांतो ने क्या बोला है मुझे बहुत बोडो ट्रेडिशनल पसंद है बोला थैंक यू बोडो ट्रेडिशनल बहुत पसंद है थैंक यू वेरी मच मोनिकांतो भाई इलिया मुनका बाजो ना आपका नाम बाजो ना बोला अच्छा मेरा नाम पूछ रहा है क्या इली मतलब इली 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 डांस करो डांस नहीं आता रे बाबा बोला डांस करने से कितना लाइक मिलेगा डांस करके दो biar main zahain dena hai mono saja hain dena mono saja कहाँ से हो बोला है मैं असम से हूँ अलग कैसा मंडंग कैसे हो बोला मैं अच्छी हूँ फ्राई मैं अच्छी हूँ हाय बोला है हाय हाय आप बहुत क्यूट हो बोला अलग ओल केस ने मोनो saja को बोला रे बहुत अच्छा मोनिकांतो ने बोला थैंक यू आपसे पहली मुलाकात बहुत अच्छा बोला थैंक यू वेलकम थैंक यू मोनिकांतो जी
Papus
नो सोर सोर दंमोन सनाफोर फिसालाखौ माने सुटि जासिगोन आरोना फिसालाया लायनो थांनांसिगोनलाय कौन कौन है गाइस लोग मेरे बिस्ट्रीम में अभी मेरा बेटा का छुट्टी होने वाला है टाइम हो गया है छुट्टी का बेटा का तो स्कूल में जाना पड़ेगा इसको लाने के लिए मणिकांत बोला सो क्यों डियर बोला थैंक यू वेरी मच Arjun nice Tonindro what one is name किसका नाम सही रे प्रणव हाय बोला रे हाय प्रणव कोमलक्षी खबर या छुट्टी होने वाला है अभी जाना पड़ेगा ऐसे ऑन करके जाऊंगा कौन कौन है लाइन में बनाते रहना लाइन में रहो
मोनिका को बहुत बिजी हो बोला। हाँ हाँ, बिजी हो गया अभी, बिजी हो गया अभी। वो था रमजान में देखा तुम्हें दिल दे दिया, साउंड मत देना, समझा? धीरे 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 साउंड मत देना। का बेटा बोला, आपका बेटा? हाँ मेरा बेटा है। क्या मसला है? मोबाइल देख के साउंड मत देना बाबा, साउंड मत देना। ये कुलिया कौन करो, कुलिया कौन कर, आवाज आ रहा है रे बाबा।
कंडो के बाय। अब ये मतलब रखती हो एलवी। बाय बाय सबको। कौन कौन था मेरे लिस्ट में, सबको बाय बाय।